आंनि RM Mosahary चेनेलनिफ्राय नोंसोरखौ गासिखौबो बरायना लाबाय लोगोफोर। नोंसोर थाम्बनेल आरो टाइटेलाव नायना बुजिखाबाय जानो हागौ दिनै माने मानि बागै सावरायनो थांदों आरो मानि थाखाय फोरमायनो थांदों। आंनि मोनदांथिजों माने नोंसोरनो एसे माने फोरमायना हरनो सानदों। माने सोरबा बायदिया माने बे सुप्रिम कर्टआव माने हौवा गैयाबाबो गथ' खांनो हायो होननायखौ माने ओरैबायदि सोंलु फैदों, माने सानदों जानो हागौ। माने आं बिनि थाखाय माने नोंसोरनो एसे फोरमायना हरनि। बेहाय माने इसिबां माने दिग्लार खोन्थाना होआखै। माने सोरबा बायदि हौवा गैयै अनेक रोखोम थायो। माने सोरबाबा रान्दि, माने उदैयाव गथ' गोनाङाव प्रेगनेन्ट जानायावबो हौवा थैयो, आरो सोरबाबा माने गथ' थानाय समाव माने डाइभर्स खालाम, माने फाथैलाय बिसिनाय बुङो हौवा, माने बर'आव हौवाखौ गारलायनायावबो बिदि गथ' थानायबो जायो। माने बेखौबो बुंनाय जादों जानो हागौ आंनि साननायाव। माने आरो सोरबाबा थायो, माने बिदिनो फाग्लि बायदिसिना जालाबायना गोदाव सोराव थालाबायो। बेफोरबायदिखौ माने सोरबा बायदिया रिलेसनशिप खालामनानै माने गथ'बो दोननो हायो, दोनो। माने बेबायदिनि बागैबो बुंनाय जादों जानो हागौ। माने बेहाय माने जों मोनथिनायाव माने होनबाबो बेलेग सेंग्राजों माने रिलेसनशिपआव थानानै गथ' जादों होनदों, माने गथ' थादों होनदों, माने प्रेगनेन्ट जादों होनदों। होमबाबो माने इसिबां मोजाङै दिग्लार होआखै। जि बे आयेनखौ खालामदों, माने बिसोरबो सानै हयै बानायदों जानो हागौ। माने जोंनि बर' फिसाफ्रा आरो फिसाजो गोनांफ्रा इसिबां गिनांगौ गैया। माने बेखौनो माने फोरमायना होदों। माने आं नोंसोरनो माने सोरबा बायदिया बिराद टेनसनबो जानो हागौ ना, बेबायदि आयेन खालामबाय सुप्रिम कर्टआव मा जाबावगोन, जोंनि गथ' गथाया माने साननोनो रोंला होननाय मोनसे खोथा जायो। माने ओंखायनो माने बेहाय इसिबां दिग्लार होआखै। माने आरो दानि जुगाव माने लोगोफोर मुलिजोंबो हौवा लायालासिनो माने गथ' दोननो हानाय केपासिटिबो दङ। आं माने बेखौनो फोरमायना हरबावबाय। माथ्र' खोथाया जाहैदों लोगोफोर, सिख्लाफोरखौ माने रिलेसनशिप, सोरबा सेंग्राजों रिलेसनशिपआव थानानै गथ' दोननो हायो होनबासो दुखुनांथाव बाथ्रा जादों। माने अनेक रोखोमै माने हौवा गैयाबाबो गथ' लानो हानाय केपासिटि थायो। माने आजिखालि जुगाव माने मुलिजोंबो दोननो हायो लोगोफोर। आं भिडिअखौ एसे गोलाव खालामला। माने आं एसेखौनो माने एसेनो फोरमायना होनि, माने इसेबां सिन्था गैया होननानै फोरमायनो थाखायसो बे भिडिअखौ बानायब्रबनाय जादों। लोगोफोर, आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामना हो, आरो आंनि चेनेलाव गोदानबा लोगोफोर साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेस खालामना हो। लोगोफोर, बेबायदिबा एसेयावनो दोनथ'बाय।